Uन्दुनो ओंखारबाय YouTuber जाबायलै जाबाय बांद्रायबा गाज्रि जासिगोन गाज्रि खोनाब्रा एसे नांनायखिनि हा गाज्रि नुबा मोखां सुनानै खारलायबाय नङा गाज्रि नुलायनाय दाफबाब्रा एफा सोरजिनि माबा मेकआपमेनखौनो गाज्रि नुनाय होनो ने ओरैबो फोनांसिगोन माबा खावसे दख'ना सिथा खाजोबबाय खालामजागोन ने नाबा आंखौ माबा होनदों मुसुगुर नखल लगायनो मुसुगुर नखल नैलै बेयाव आइब्र'सा होदों मुसुगुराव आख्रि एवनांगा मुसुगुर नखला नोंहा लिपस्टिकखौ एसे लिपस्टिक नांगोन ना एसे फुनना होलै सासेयाव बे गन्थंआव ओरैजाय गोलाव नुरा मुदाराखौ होदो जाग्राखौलाय जाग्रा नुवाबा जाबाय नामा भिडिअ'आ भिडिअ'आव लास्टआव केमेरामेनाव आंखौ होना होआ दे हो दा बैयाव गेटआव लोदोखागोन आरो गथ'आव साबायबा गोदाङा मेथर होननानै बिदि गोदनायाव होबावलै एसे आरो मोखां मेकआपखौ नङाबा मोखांखौल' गुफुर दख्ल'ख्ल' नुयो थोद्रा बासिलाबाय नोंलाय जानला मानलालाय नोंथाङा दिनैनिफ्राय फरायसिगोन गोसोखौ माबायदि मोनदों ओरै फोथार लेंहरदोब्रा गोलोमदै गब्रा होथेजोबनाय जायोना एसे माबा होदोब्रा मा दिनैफ्राय फरायसिगोन एसेसो माबायदि मोनदों गोसोखौ खुलुमबाय रायजोफोर भिडिअ'निया बे आर्टिस्ट बायनाय जाबायना नोङो 50 थाखा नांसिगोन सासेयाव 100 नोंनि गन्थं बिजौनि लोगोने बांद्रायाखै बांद्राय लोगोआ जानायखौ होगोनब्रा आङो बांद्राय होआ नोंखौ लाजिदों गंलायलांबाय बे समावनै लाजियो गोदान गोदान सिख्लाफोरनोबा नुबाय थाखानाय फिसानो जाहरनोसैना आं लाजिबाबो जाम्बासिनो नायखोहाय आं लाजिबा जाम्बासिनो जाबायलै एक्टर जाबाय खोमायाव फुन खोमायाव सिलाव गाना हासिगोन नोंखौ सख'जों रायलायना होनोसै आङो मोसायाव साइड डेन्साराव मोसानो रोंखायो दा आंबो दहाय एसे होखांबाय बिदिनो नङा इसोर फोरनो बायोना बारा जासि मोनो बेखायनो बारा होआखै मोनानि खोमाखौ दङ आंनो बेयाव जोसिगोन आसोल माबायदि मोनदों दिनै फार्स्ट टाइम मेकआप फुननो मोननानै गोसोखौ माबायदि मोनदों आलौलायदो जाबायलै बारा खेबबाय थाना एथ' निजिथि नाहरनानै आं निजिथि नाहरनानै गोदान सफैबाय हिनजाव गोदान बहनबाय जायगा थोला माथो
Nanggu semua lurin nggak salah. Siapa ambil lwgwpwr? Is klaim aja bu kelam terang.